नायदे जोंनाव थाइजौ कुमोनबाय दिउ तैर फायका नंजाकनायनि बागै सिनि ताखं निजेलफा तैर फायका गारि बाय फायै तंथक लायजाक नंनानि बागै खुसि खुसि अंलायजाक नायदे तांलायबो तंलायो तिनि हाखौ सकजानाय कक बुदुक बाय वा क्रैनि बागै निजेल फाक लाङै थांफैखा दिनै हाखौ सकजानाय कक दंमोनि बुदुक बाय वा क्रैनि बागै मापा नाजाया ताबोखाय जे तंनाय बाकी बुनोखिया तांलायजाखो मस अंका सेकेंड ग्रुप रक लिस्ट जे नुकनाय रक सिनाय सोरो सोरो तंग लिस्टनि बायरेन बफायजाक बरखाय बासकांग सामुं तंमानि बागै ब्रक फैमिया अंनाय सागै दिनै फायका